खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। नोंथांमोननो आं दिनै माखासे इम्परटेन्ट निउज लाना फैदों। दानि इम्परटेन्ट निउज लाना फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअ जोबोद इम्परटेन्ट जागोन नोंथांमोननि थाखाय। ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आवगायनायनि सिगाङावनो जुदि नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला गाहायाव साबस्क्राइब बाटन दं। बे साबस्क्राइबखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव घन्टा फैगोन घन्टायाव थुनानै अलखौ सेलेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय। जों आवगायनोसै दिनैनि गिबि निउसआव। जोंनि दिनैनि सेथि निउसआनो जाहैबाय जोंना 17 जुन खालि 17 जुन खालि जोंना केरालानिफ्राय 17 ट्रेन फैगोन जोंनि आसामाव। 17 ट्रेन फैगोन आरो जोंना बेंगलुरुनिफ्राय 2 ट्रेन फैगोन। आसामाव 2 ट्रेन फैगोन। जाय 17 ट्रेनटायाव केरालानिफ्राय जाय 17 ट्रेना फैगोन बे ट्रेनाव जोंना 15,000सो मानसि थानो हागौ होनदों। 15,000सो मानसि थानो हागौ होनना बुंदों। बे 15,000सो मानसिया माने बे 17 ट्रेनाव फैगोन, माने 17टा ट्रेनाव फैगोन। आरो दिनैनि नैथि निउसआनो जाहैबाय जोंना स्टेट बेंकनि सोमोन्दै। बेंक जिखुनु जाया बेंक, जायखिजाया बेंक जाय बेंकआव नोंना गोदो जोंना 500 जेनेबा सेभिं थानांगौना, 500 1000 बेबायदि थानांगौना बेंक नेनो थाखाय। नाथाय बे कर'ना भाइरासनि समाव बे गैयाब्लाबो जेबो खहा जाया होनना बुंदों। माने नोंनि एकाउन्टआव थाइसेबो फैसा गैयाब्लाबो नोंहा जेबो खहा जाया होनना बुंदों। नङाब्ला गोदो नोंना 500 1000 गैयाब्ला नोंनि बेंकआ एकाउन्टआ माने थैयोमोन माने। दा माने जेबो खहा जाया होनना बुंदों। आरो दिनैनि थामथि निउसआनो जाबाय जाय केरिमिनाटि, जोंनि इन्डियानि मोस्ट बिगार इउटुबार, बयनिख्रुइबो गिदिरसिन इउटुबार माने रस्टार बिथाङा जोंनि भारताव रेकर्ड खालामबाय। बिथांनि भिडिअ'आनो बयनिख्रुइबो बांसिन लाइक मोननो हाबाय। जाय लाइकआ 10 मिलियन माने 1 crore जाहैबाय। 10 मिलियन लाइक मोननो हाबाय। येलगार होननाय भिडिअ बानायदोंमोन बिथाङा। बे येलगार होननाय भिडिअ'आ बिथांनि सप्तासेनि गेजेरावनो 10 मिलियन लाइक मोननो हादों। जाय जोंनि इन्डियानि बयनिख्रुइबो गोबांसिन लाइक बिथांनि भिडिअ'आनो मोनदों आरो बिथांनि भिडिअ'आव मोननो हादों। आरो दिनैनि ब्रैथि निउसआनो जाबाय दाखालि बावैसो साननैल' जादों बे घटनाया, बे जाथाया साननैल' जादों। बे काजलगावआव BPFनि सुबुंफोरा माने सानैसो माखासे आइजोफोरखौ गाज्रि नोजोराव, जेनेबा गाज्रि जाथाय जादोंमोन। बे गाज्रि जाथायखौ माने बिथांमोना UPPLनि हान्जा बिथांमोना माने दोखो फोरमायदों, गाज्रि सोंखारिदों माने बिथांमोनखौ, BPFखौ। आरो जोंनि बर'नि सुबुंफ्रानो दोखो मोनदों। मानोना सासे आइजोजों एबा माखासे आइजोजों बेबायदि खालामनाया माने गोरोन्थि जादों। आइजोफोरखौ बेबायदि आखु दिन्थिनाया जोबोद गोरोन्थि जादों बिथांमोननिया। आंबो जोबोद दोखो नांदों, मानोना आइजो माहारिखौ बेबायदि खालामनाया जोबोद दोखो जादों। आरो दिनैनि बाथि निउसआनो जाहैबाय जोंनि आसामनि दा टटेल पजिटिभआ जाहैबाय, टटेल कनफार्मआ जाहैबाय गासै 3,900 माने 3,900 जाहैबाय। आरो बेनिनो रिकभार खालामनाया जाहैबाय 1,805 जाबाय। ओमफ्राय दासिमबो एक्टिभ दं जाय 2,084 सुबुंनाव दासिमबो एक्टिभ दं। आरो बेनिनो थैनाया जाहैबाय 7 जानांगौलै, बा बेहाय आपडेट होआखै माने 7। बेनिफ्राय मार्ग्रेट खालामबाय 3। भिडिअ बेसिममोन। भिडिअ जुदि नोंथांमोना मोजां नांदोंब्ला हाजासे लाइक खालामदो, शेयार खालामदो। आरो चेनेलाव बोरैबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक्स फर वाचिं।